Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोन बयखौबो आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबावबाय। एसे गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोयो लोगोफोर। ओमफ्राय दिनैहाय आङो स्कुल गखांनानैहाय फैनानैहायसो भिडिअ लानोसै सानबाय आरोना। मानो होनोबा न'नि हांसोखौहाय जोंना सिथारनो नागिरदों नालाय, ओमफ्राय बेखौनो दिनैहाय आङो हांसो बेदर संनायखौ नोंथांमोननो दिन्थिलांनोसै लोगोफोर। मोजां मोनोबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय। थौदो बिदिबा लोगोफोर हांसो गोदानायखौ दिन्थिलांसै। मारै मारै सङो नायलांबाय थादो दे सनाफोर। ओमफ्राय नै लोगोफोर आङो लाल साह लोंग्रोनोसै आरोना। मा होनोमोनलाय बेदरखौहाय दासिमबो गोदायाखै नालाय, दासो दै गुदुं फुदुंदों, बेनिखायनो आङो लाल साह लोंग्रोनानै लाग्रोनोसै आरो एसे बेलासिनि। नायलांबाय थादो लोगोफोर। लाल साह लोंग्रोनोसै आङो, ओमफ्रायसो बेदर गोदानोसै आरो। दै गुदुं बानायगासिनो दङ। ओमफ्राय दै गुदुं फुदुंखांबानो हाबगोन आरो। खोनाबाय लोंफैद'। ओमफ्राय नै जा मिन्थावखा लोगोफोर, हांसोआ माला गोदाखाङो एसे फात्तायानो गैया आङो। न' सिङावहाय नानिखौ लेखा फोरोंदोंमोन आरोना आङो, दाना गैला सेस हांसोआनो गोदाखांबायसो। माबायदि मिनिथावखा बेखौनो दिन्थिबाय आं थेवबो। ओमफ्राय बांद्राय गोबां ओंखाराखै आरोना लोगोफोर, बेदरा एसेल' ओंखारदों। बिदिनो मा होनोमोनलाय सेरसे जास्रानो सेरसेनि जख' बिदि जादोंमोन खोमा। बांद्रायबो गोबां नङामोन, एसे ओंखारबाय आरो। नायदो नै। ओमफ्राय नै लोगोफोर, नैबेयाव आं सामब्राम गुफुर, हाइजें, बानलु गोरान लाबाय आरोना। बानलु गोराना बिदिनो 7थासो होदों आङो, 6था 7था बिदि होदों। ओमफ्राय देबाय आङो, बेखौ देना लाग्रोनोसै। ओमफ्राय रेडि खालामना लाखांजोबनानै संनोसै आरोना आङो। नायदो नै देबाय आरो आङो, ओरैबायदि खस्थ' देखादों देनायाबो। मा होनबावनो होननायसो जालायलांसैहाय आंना लोगोफोर। आंना जाबा जुबासोहाय एकदमबारे गोदाव सोराव देला देलि एखेबारे। नायदो बेखौनो लोगोफोर। आरो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होलां अननानै दाबाव दे। देखांबाय आरो आं नै गेब्लेबाय, सामब्राम गुफुराबो बानलुआबो गेब्लेबाय लोगोफोर। ओमफ्राय दायो देखांबाय नालाय सारायबो जाननानै दंखायो, बेयावहाय एवनोसै आरो आं बेदरखौहाय लोगोफोर। रेडि खालामना लाखाबाय आङो सामब्राम गोजाखौबो। ओमफ्राय आलु दरसे होगोन आरो नै आलु दरसे हादों, बानलु सामब्राम गोजा। सारायाबो नै दुंबाय आंना। नायदो नै लोगोफोर सारायखौ। ओमफ्राय नोंथांमोना मैला साननो नाङा दे, मानसियाबो बे खारनो रोंखाया। ओमफ्राय बेदरखौ सुना लाखाबाय आङो रेडिनो, मोजाङै सुना लाखाबाय आरोना। दायो थाव हरनोसै आरो आं नै थाव हरबाय आं। नोंथांमोना थावखौ माबायदि जायो? आंथ' थावखौहायनो होख्लायखायो आरोना। थावखौ होना लाबाय आङो। नै नायदो थावआबो आंना दुंहांगासिनो दङ दै। नै सामब्राम गोजाखौ हरबाय आं, सामब्राम गोजाखौ एवना लानोसै आरो एसे एवना लानोसै दसे सामब्राम गोजा। ओमफ्राय बानलुखौबो हरखानोसै आङो, बानलु गोथां एसे होदेरनोसै आरो। मानो होनबा बानलु गोरानजों जाजोबनाय नङा बिदि साननानै बानलु गोथां एसे होनोसै आरो आङो, एसे ज्रोम जानोसै होननानैहाय। बानलु गोथांखौबो हानानै लादों आं बिदिनो 8-9-8थासो हादों आरो 7था 8था बिदि हादों। ओमफ्राय नै नायदो संख्रि एसे होनानै एवनोसै आरो सामब्रामा एसे रबनायनि। संख्रि होबा मोजां जायोना, एसे होनोसै। आरो बानलु देनायावबो होखादो आरो बेदर एवनायावबो होनांगोन, बेनिखायनो एसे होबाय आरो आङो। एसे एवना लानोसै। तेजपात गांनै हरनोसै आरो आङो बाहाय, तेजपात होनानै एसे मोदोमो खोमा। नै सामब्रामाबो एसे गोजाहां जालायथारबाय आरो नै तेजपातखौ हरबाय आं। तेजपात सोर सोर ओंख्रियाव तेजपात होयो कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर। आङो मालाबा होयो आरो तेजपातखौ। आलुखौबो एवना लानोसै थावआवहाय दसे। मानसिफ्रा थावआवहाय एवखांग्रोयोनो, आंथ' बिदि एवखांलाया खेबसेनो आंना। सामब्राम एवनाय समावनो आलुखौबो होफाखाबाय आरो। दायो नै आङो बेदर हरनायनि सिगां सामब्राम गुफुर, मा होनो हाइजें, बानलु गोरान देनानै लानायखौ हरबाय आरोना। जि गोबां जाखादों, थबसिनिफ्राय हाननानै हरबाय आं लोगोफोर। नै बेखौ एवनोसै दसे, नै ओरैनो होबाय आरो। ओमफ्राय बेदरखौ हरनोसै, बेदरखौ मोजां एवना लानोसै आरो। नै बेदरा होख्लायबाय आफाजुबासोहाय आंना लोगोफोर। संला संलि थाव दाथाव उदै बुंबानो जाबाय बिदि सानलायथारो आरोना। जाजाबानो जायो, मोनबानो जायो होननानै। नै संख्रि हरबाय आं, एसे होबावनोसै सानबाय नांगोन ना नाङा साननानै, बाब जानो गिलायलाङो। ओमफ्राय एवनोसै दसे, एवै एवनानै दै होगोन आरोना। लोगोफोर एवबाय आरो आङो, एवगासिनो दङ। ओमफ्राय मस्ला लाबाय, सामससे मस्ला, जिरा मस्ला। बेखौ एवनोसै आरो। दै गबाय बेदराबो लोगोफोर। नुबायना लोगोफोर, मेजेम गदों एसेनो, एकदमबारे स्रो स्रो मेजेम गबाय आरो।
नायलांदो लोगोफोर हालदै हरनांसिगोनहाय हालदै हरनांसिगोन मबाइल दैग्राबो गैया जि खस्थ' दाहोनसै हालदैखौ हरखांबाय आं नै लोगोफोर हालदै हरखांनानैहाय दसे खोबना होनोसै दसे खोबना होनायनि उनावहाय एरफिनबाय आरो आं नै एवनोसै दसे एसे मोजाङै एवना लानि नङाबा बहाथो टेस्ट फैनो मोजाङै एवाब्ला आरोना मेजेम गहोनोसै आरो दान्दिसे एवनानैहाय ओमफ्राय नै अखा हाब्रबबाय दसेनो बहानिफ्राय अखा फैखो दसेनो हाखु दाखु जि थिखोब्रबबाय आङो ओंख्रि संफ्रामैनो नै अखायाबो ओरैबायदि जारला आरो बेदराबो नै आंना एवनानैहाय मेजेम ओंखारसोथारबाय जा मोजां जाखादों आरोना सारायाव एसेबो सिथाबथाराखै आरो जा मोजां जादों बेदराबो गिदिर गिदिरबो गोदायाखै बांद्राय फिसाबो गोदायाखै आरोना नै मेजेम ओंखारबाय दायो बांद्रायबो गोबाव एवनो हानाय नङा मानो होनबा मेजेम गनानै मोदोमानो फिसा फिसा जागोन नालाय बेनि थाखायनो आरो होमबाबो मथा मथि एवबायानो एसे गोबावैनो नै मेजेमा बिराद मेजेम दंमोन आरो हांसोआ एकदमबारे ओंखाम सङै सङै होयो नालाय न'आवनि बेनि थाखायनो लोगोफोर आंना बेदरा दै होबाय आरो थफसिजोंसो हरखाबाय दैखौबो लोगोफोर ओमफ्राय बे दै रानबानो आंनाबो ओंख्रिया मोनसिगोन आरोना बे दैखौ फुदुंनोसै आङो ग्लुब ग्लुबनो ओमफ्राय दसेनि उनाव नायदो नै फाइनाल लुक जाफैहांबाय आरोना आंना एखेबारे बेदरा दै रानहोनोसै बेखौहाय एसेल' नांसिगौ आरो बांद्रायबो बहा ड्राय खालामनो एसे ग्रेभि जागोन आरोना बांद्रायबो ड्राय खालामला मानो होनबा मेजेम गनानैनो माबाखायो नालाय मा होनो बिदिखौ थाव जाखायो मेजेमानो बेनि थाखायनो ग्रेभि जानोसै आरो एसे मबाइलाव ओंखायनो एसे बोरैबा नुदों आमाव नुदों आरो बांद्राय कालारफुल फैयाखै ओमफ्राय मोगथाङाव हले बिराद कालारफुल जादों आरो ना बानलु गोरान होनायजों जाबनायजों बरिया टेस्टिल' नुखादोंमोन आरो थेवबो नुबाय एसे लोगोफोर आंना हाबा जाबासो संलाबायोहाय जाजासाबबानो जाबाय साननानै जानायनि लाहार फाहार नै साम'आ बियो सानावनिमोन आरोना ओमफ्राय संख्रि एसे लाबाय आं बे बेदर आलु दरनै थाइगिरजों संनायमोन बे साम'आ थाइगिरजों लोगोफोर